निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों आरो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 24 डिसेम्बराव जि बेलस्रिनि दैमालुआव जि मोनसे जाथाय जालांनाय नैबेखौ लानानै दिनै क्लियारिफिकेसन होनो थाखाय जोङो प्रेस मिट खालामदों। नाथाय जोङो गोनांथि गैया सानदोंमोन सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, मानो होनबा बे मोनसे जाब्रबथाय जानाय बा जाथाय जानाया एसेबां गिदिर मोनसे जाथाय जों बेखौ सानना लायाखैमोन। खोनानाय बायदिब्ला बि नायजाब होननाय एक्स एनडिएफबि जाय बिथाङा बनसु दानो होनानै हुग्राजुलिनिफ्राय लानानै नर्थ दिकेजुलि बा ओरै बेलस्रि साइडखै सोरबा गावनि सिनाखि बिथांमोननियाव आलासि जानो फैनाय सुलादै बनसु दानायनि मोनसे खैसल नैबेखौ बिथाङा खालामबाय थादोंमोन, जायखौ 24 डिसेम्बर खालि बेलस्रिनि दैमालुनि साखाथि थानाय माखासे रायजोफोरा जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम फोरमायहरदोंमोन आरो बिथांमोन रायजोफोरा खावलायदोंमोन बेयाव सनितपुर जिल्लायाव बनसुखौ जायगा होनाय जानाय नङा बा बनसु दानो होनाय जानाय नङा। दा बेखौ लानानै रायजोफोरा गोबां होंगो दोंगो जादोंमोन बै गामियाव, जेराव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबायदि दावराव दावसिखौ जों लुबैयाखै हिसाबै बा रायजोफोरनि खावलायनायखौ जोङो सनमान होनानै आरो बिटिआर एकर्डनि जि मोनसे बिटिआर एक्सटेनसन सिमा बारायनाय नैबेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय बेबायदि दावराव दावसिखौ जों लुबैयाखै। बे हिसाबै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनसे जि जाथाय जानाय दावराव दावसि जानाय बे दैमालु बेलस्रि आनसलिकनि सिङाव थानाय बे दैमालुआव जि मोनसे जाथाय जानाय नैबेयाव थांनानै जोङो जि बि नायजाब बिथाङा बनसु दानो फैनानै जि दावराव दावसि मोनसे जाथाय खालामबाय, नैबे जाथायखौ जोङो जेन दावराव दावसि गिदिर जाया नैबेखौ नोजोर बोनानै जोङो पुलिस प्रशासननि मददजों जोङो नैबे दावराव दावसिखौ जोङो जेन गैया जायो बा दावराव दावसि जाया नैबेखौ नोजोर बोनानै जोङो थांनाय जादोंमोन। दा बेयाव जों एसेबां गिदिर मोनसे जाथाय सानना लायाखैमोन, जों क्लियारिफिकेसन होनांगौबो जोङो सानना लायाखैमोन। नाथाय क्लियारिफिकेसन होनांगौनि गोनांथिया नैबेसो जाबाय, जोंहा सिसि बाइनि आफादगिरि मानगोनां दिरेन बर' बिथाङा सनितपुर जिल्ला एबसुखौ दाय जाबसिनबाय थादों बा माखासे दख'राफोरखौ बेयाव मेनसन खालामबाय थादों, बिथांमोना बुदों मादों बेबायदि गोबां बाथ्रा। दा बेयाव जि दैमालुनि रायजोफोर बिथांमोना सुखुवाखै हिसाबै बिथांमोना मिथिनाय बायदिब्ला फंसे फंनै सोरबा रायजोफोरा बा गामिनि सेंग्रा लाइमोनफोरा आखाइ होलायनाय जादों गावनि अख्रानि थाखाय, नैबेखौ जोङो खोनानो मोननाय जादों। दा बेयाव जोंबो बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क्लियार होनो लुबैयो, जोंनो बनसुखौ सनितपुर जिल्लायाव नाङा बा बनसुआ बेयाव जायगा मोननाय जानाय नङा। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आङो गासै सनितपुरबासि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम इंराजि गोदान बोसोरनि आरो फैबाय थानाय मागो दमासि फोरबोनि गोजोन हामलायथिखौ आङो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै माखासे प्रेस मिट होनो थाखाय बेहाय जोङो जथुमदों। बेहाय बाहागो लानो हादों जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि इनेस मोसाहारि, लोगोसेयैनो सोलोंथाइ नेहाथारि रिन्जय बसुमतारी, लोगोसेयैनो लोगो आफादगिरि रुपम दैमारि, लोगोसेयैनो बाहागो लानो हादों सनितपुर जिल्लानिनो बुंथिगिरि परेश बरमहिलारि आरो बिबानगिरि बिथांमोन जोंनि माखासे दं, बे आङो मुंखौ फारियै लाथ'लासै। थांनाय जि 24 अक्ट' 2022नि जि बेलस्रिनि दैमालु ओनसोलाव जालांनाय जाथायखौ लानानै दायो मोखां बिजाबफोराव बा फेसबुकफोराव गोबां रोखोमनि बुंलाबायनाय बानसावलाबायनाय रावफोर ओंखारबाय थादों। बेवहाय मोनसे शब्द ओंखारबाय थादों एक्स एनडिएफबि। नाथाय जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ रायजो राजानि गेजेराव आरो जोंनि जि एक्स एनडिएफबि बिथांमोननिसिम जोङो क्लियार खालामनानै होनो ओंखारदों जि मोनसे जाथाय जालांनाय बेवहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जेबो सोमोन्दो गैया आरो एक्स एनडिएफबिफोरखौ जोङो बर' माहारिनि मोनसे समनि थाखाय थैनाय थांनायनि बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थाखाय बिथांमोननि जि होलांनाय अबदान जों बिथांमोनखौ अराय मान होयो आरो बिथांमोनखौ बर' हारिनि गेजेराव अराय जोंथि जानानै थागोन, जों बेखौ आसा खालामो आरो जों बिथांमोनखौ मान होयो। दा बाथ्राया जादों मा, बेवहाय बि नायजाब बा आदिब नार्जारि बिथाङा बे दैमालु ओनसोलाव साननैसो सिगां
फैनानै थाफैनानै बेवहाय मोनसे गोदान आफाद खुलिनायनि बाथ्रा बेवहाय जादोंमोन आरो बेखौ लानानैनो हालामनि रायजो राजा बिथांमोना बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोननो बायटेलेफनिक फोरमायथिदोंमोन दि 24 अक्ट'आव बेवहाय गोदान मोनसे आफाद दानायनि बाथ्रा सरसा जागासिनो दङ आरो बेखौ लानानैनो रायजो राजा बिथांमोना जिहेतु सनितपुर जिल्ला ओनसोला थांनाय 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर एकर्ड जालांनाय बेवहाय माखासे दफाफोर दङ सनितपुर जिल्लानि मोजांनि थाखाय सनितपुर जिल्ला बर'फोरखौ जौगाहोनायनि माखासे दफाफोर दङ आरो बै दफाफोरखौ जाफुंनांगौनि सार्थआव सनितपुर जिल्लानि रायजो राजा बिथांमोना बेवहाय गोदानै आफाद जानाय गोदानै आफाद दानाय बेबायदि मोनसे बिरबिबां समस्याफ्रा जोंनि गेजेराव फैयाथों बेनिखायनो मोनसे इउनाइटलि आरो इउनिटिलि बेहाय XNDF बिजा बा गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफाद जा बा गोबां रोखोमनि आफादफोरजों गोरोबलायनानै बेहाय ज'यैनो खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो बिब्दियैनो जोंनि बे ओनसोला जिहेतु 80% फरेस्ट एरियायाव बर'फोरा दङ हिसाबै बेवहाय थांनाय मासाव 1301 माने 1301 जननो हानि पाट्टा होनाय जादों बेयो मोनसे बिटिआर एकर्डनि दफा मावफुंजादों आरो दायो जोंनि ओनसोलाव गोबां फरायसालिफोरा भेन्सार हिसाबै दङलाय बेवहाय मोनसे दायो नटिस ओंखारदों दि बै फरायसालिफोरा गमामायैनो बेयाव दंमारोना गैमारा बेनि भेरिफिकेसनफोरा जागासिनो दङ आरो बेफोरखौ लानानै सनितपुर जिल्लानि रायजो राजा बिथांमोना खुब गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव थाबैनो जि बिटिआरआव हाबनो हानायनि मोनसे सुबिदा दङ हिसाबै बेवहाय थाबैनो हाबगोन होननानै रायजो राजा बिथांमोना खुब गोजोननाय लादों आरो बै समावनो बि नायजाब बिथाङा फैनानै मोनसे गोदान आफाद बनसु मुंनि आफादखौ बेहाय गोदानै दाफुंनायनि बाथ्रा सिन्था खालामदों थ' बिथांनि जि दावराव जानाय दैमालु ओनसोलाव बै दावराव जानायाव बिथाङा हारसिङै फैदोंमोन हिसाबै बै ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गोदान आफाद खुलिजानायखौ लुबैया हिसाबै बिथांखौ बुजायनायाव बिथांखौ मोजां बाथ्रा बुंनायाव बिथाङासो रायजो राजानि फिन जाथाय माने रियेक्ट रायजो राजानि गेजेराव होदोंमोन आरो बेखौ गम मोननानै रायजो राजा बिथांमोना दख'रानि बिबानगिरि बिथांमोनखौ लिंहरदोंमोन आरो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना थांनानै जिहेतु रायजो राजानि गेजेराव बेबायदि जुक्ति तर्क जाबाय थायोब्ला बे जाथाया गाज्रि जालांगोन होननानै बेलस्रि पुलिस स्टेशननिफ्राय पुलिसफोरखौ लिंहरनानै बिथांखौ जेन प्रखाखना मोजाङैनो जेन बेनिफ्राय लाङो होननानै प्रखाखननो आखायाव होनाय जादों बे जाथाया जों बेखौबो जोङो रायलायबाय थादों सनितपुर जिल्ला XNDBनि गासै बिबानगिरि बिथांमोनजों आरो बिथांमोना जोंजों खौसेयानो दङ नाथाय सासे सानैया मा बुजिदों जों बेखौ मिथिया नाथाय बांसिन XNDB सनितपुर जिल्लानि बिथांमोना जोंजों रायलायदों आरो बिथांमोनजों जोङो मोजां सोमोन्दो दङ नाथाय बिथांमोना क्लियार होनांगौ दिनै बिनायजाबा थारैनो बनसुनि सोद्रोमा मार ना बिथाङा XNDBनि सासे सोद्रोमा नैबेखौ क्लियार होनांगौ नैबेखौ जों लुबैयो दा बेयाव धीरेन बर' बिथाङा बुंदों कमिसना बेयाव भिजिट खालामाखै बा बिटिआर हाबा बे जेबो जेनेबा गेरेन्टि गैया बेबायदि माखासे बाथ्राखौ बुंदों नाथाय बिथाङा सासे सिगनेटरि आफाद मोनसे आफादनि सिगनेटरि हिसाबै बिथाङा बुजिनांगौमोन बा मिथिनांगौ बेयाव कमिसना फैमारना फैमाराखै नाथाय जोंनि मिथिनायाव बा जोङो बिथांमोनखौ लोगो मोन्दों जोंनि ओनसोलाव डिसिआ बा सार्कल अफिसार बिथांमोना गामिखौ भेरिफाइ खालामनो थाखाय जोंनिया हाबफैदों बेबायदि माखासे खामानिफोरा जागासिनो दं दा बिटिआर एकर्डनि माखासे इमप्लिमेन्ट जानो गोनां माखासे क्लजफोर दं बियो माखासे इमप्लिमेन्ट जागासिनो दं जेरै फरायसालिनि बाथ्रा बा बेयो हा हुनि बाथ्रा बेबायदि खामानिफोरा जागासिनो दं बेबायदि खामानि बिटिआर एकर्डनि जि माखासे क्लजफोर इमप्लिमेन्ट जागासिनो दं नैबेखौनो रायजोफोरा मोजां मोननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खामानि मावनायखौ बरायदों दा बे हिसाबै जोङो जोंनि ओनसोलाव दावराव-दावसिखौ लुबैयाखै बेनिखायनो सनितपुर जिल्ला XNDBनि गासै बिबानगिरि बिथांमोननिसिमबो जोङो खावलायनो लुबैयो जेन बिथांमोना गोरोन्थि बुजिनाङा जों मालाबाबो गासै XNDBखौ जोङो दाय होआखै नाथाय बेयाव XNDBनि नाम लानानै
बा एक्स एनडिबिखौ बरनाम होनानै जि बिनायजाब होननाय सासे बिथाङा फैनानै बेयाव सिरि सिरि खना खनला गावसोरनि गेजेराव जेबो सावरायनाय गैया एक्स एनडिबिनि गेजेराव बिथाङा हारसिङैनो सोरनिफ्राय मोनसे टेन्डार लादों ना मोनसे थिखा लादों जों बेखौ मिथिया जे बनसुखौ दानो होननानै खना खनला बिथांमोना बे बिनायजाब बिथाङा बेरायबाय थादों दा बेखौनो रायजोफोरा मोजां मोनाखै हिसाबै रायजोफोरा फंसे फंनै रायजोफोरजों नारलायनाय जादों बा सोबालायनाय जादों बेखौ खोनानो मोन्दों बेनिखायनो जों खावलायनो लुबैयो जे बिनायजाब बिथाङा बेबायदि गोरोन्थिखौ आरो नेक्स्ट टाइम जे मावबावा आरो गासै एक्स एनडिबि बिथांमोना जे बेखौ गोरोन्थि बुजिया आरो नोंथांमोना हायोब्ला प्रेस मिटनि गेजेरजों क्लियार खालामना होनांगौ जे बे बिनायजाब बिथाङा बनसुनि सासे सोद्रोमा ना एक्स एनडिबिनि सोद्रोमा नैबेखिनि बाथ्राखौनो जोङो खावलायनो लुबैयो जे जोंनि गेजेराव एक्स एनडिबि आरो एबसुनि गेजेराव मालाबाबो बेबायदि गोरोन्थि बुजिलायनाय बा हिंसा हिंसि जालायनायखौ जों मालाबाबो लुबैया जों अरायसम बिथांमोनखौ मान होबोदों आरो मान होलांबाय थागोन सासे दावहारु हिसाबै जों बिथांमोनखौ जेब्लाबो गावनि पजिशनाव जों दोनगोन बेनिखायनो जों बे समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सिगाङाव जों बेबायदि क्लियारिफिकेसनखौ होनो सानाखैब्लाबो जोंनि माखासे आफादखौ बा जिल्ला आफादखौ बरनाम होबाय थानायनि थाखाय जोङो दिनै बे क्लियारिफिकेसन होनो गोनां जादों बेहाय खिन्थु माखासे सुबुंफोरा बुंदों दि बेखौ बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना बुदों सौदों जुदों बेफोरो बैकट एकदम नंखाय बाथ्राफोरखौ बुंसावलाबायनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव थासारिखौ गाज्रि खालामनायनि मोनसे परिकल्पना बिथांमोननि गेजेराव दङ थ' बेनिखायनो आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बुंगोन दे बे बुदों सौदों होननाय बाथ्राफ्रा नंखाय जिल्लानि बिबानगिरिफोरनि मुंखौ बेहाय खायफा खायफा एक्स एनडिएफ बेनिनो सासे सानै सुबुंफोरा बेवहाय मोखां बिजाबाव फैनानै गुबुन गुबुन बाथ्राफोर बुंबाय थादों बेफोरो गोग्गाय नंखाय जाहाथे आङो खावलायगोन बेफोरबायदि नांबा जाबा बाथ्राफोरनिफ्राय बुंनायनिफ्राय जेन गोजानाव थायो जोंनि बे ओनसोलाव जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दङ एक्स एनडिएफ हिसाबैबो गोबां खामानि मावनो गोनां दङ जिहेतु जोंनि माखासे एक्स एनडिएफफोरा नांगौबायदि रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै नांगौबायदि माखासे बिथांमोननि जि संस्थापन बेफोर जाफुङाखै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाफुंनायनि मोनसे दफा दङ हिसाबै बेफोरखौसो मावनो गोनां जोंहा दङ आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बि फेरेंगा आरो बि अनजालु बिथांमोनजों जयैनो बिथांमोननि जि केस एनआइए नांनाय आरो मानिजाथाव रन्जन दैमारि बिथाङाबो जेलाव दङ हिसाबै बिथांमोनखौ माबायदि उदां अख्राङाव लाबोनो हागोन बेनि खामानिफोरखौ ज'यैनो एक्स एनडिएफफोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ जों बेखौसो मिथियो आरो बेसो जोंनि सोमोन्दो खिन्थु गावस्रालायनाय सोमोन्दो खालामना माने सासे सानै सुबुङा गावनि लाबालाबनि थाखाय बेबायदि मावनायाव बेबायदि दावराव दावसि जादों जाहाथे आङो खावलायगोन गासैबो एक्स एनडिएफ बिथांमोनखौबो जाहाथे बेफोर नाबां जाबां बाथ्राफोरनिफ्राय जेन गोजानाव थालायलायो ओनसोलखौ थासारिखौ जेन गाज्रि मोनसे दिगाव जेन लांलायलाया आङो बेखौसो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बेखिनिखौसो खावलायहोगोन सिसिबाइनि आफादगिरि जे धीरेन बर' बिथाङा दाखालि बावैसो प्रेस मिटनि गेजेरजों माखासे बाथ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे सोंथि सोंदोंमोन दि मानो बेबायदि सासे सिसिबिआइनि गाहाय नेहाथारि बिथांखौ बुनो मोननांगौ सुनो मोननांगौ जोनो मोननांगौ नाथाय आङो बेखौ अलरेडि सिगाङावनो बुंथिबाय नाथाय बेवहाय सिसिबिआइनि जि आफादगिरि धीरेन बर' बिथाङा सासे एकर्डनि सिगनेटारिस जानानै बिथाङा दिनै बेबायदि कन्ट्रभारसि रायजो राजानि गेजेराव जि नांलाय खमलायनायनि जि बाथ्राफोरखौ बुंथियालासिनो एकर्ड जाफुंनायनि सायावसो गोसो होनांगौ होननानै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायो जिहेतु नोंथांमोननि सायावनो आसा दङ बे एकर्डआ थाबैनो जाफुंगोन आरो बे एकर्डनि गेजेरजों दफाफोरा जुदि जाफुङोब्ला सनितपुर जिल्लाया बेवहाय हाबनो हागोन आरो बे ओनसोलनि जिखिनि हा हुनि जि समस्याफोर दङ बे जागोन बेनिखायनो आङो बिथांखौबो खावलायगोन जाहाथे नोंथाङा सासे सिगनेटारिस जानानै आरो नोंथाङा सासे दैदेनगिरि जानानै बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय नांलाय खमलायखौ जेन लाबोआथों बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव जेन सावरायलायनानै मोनसे गोजोन थासारिखौ जेन इयुनाव आरो फैबाय थानाय समाव जेन लाबोयो आं बेखौसो बेखिनियाव खावलायबाय गोजोन्थों।